धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफुरा दख'रानि सिलाबालिगाव गामिनि अंगनबादि सेन्टारा सोरलां बोरलां गोजाम बायला जिला अखा सेरनाय नुथाय। दिनै सिलाबालिगाव अंगनबादि सेन्टारनि उन्दै उन्दै फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव उसुबिदा जानानै दं। न'आ बायला जिला जानायनि जाहोनाव लोगोसे बे फरायसालियाव फरायनाय सा 40 जन फरायसाफोरखौ ओंखाम जाहोनाय लोंहोनायाव उसुबिदा जानानै दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों अंगनबादि सेन्टारनि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिनि गार्जेन एबा बिमा बिफाफोरा। लोगोसे न'खौ लुनानै एबा रिपेयारिं खालामना होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। नैबे जोंना सिलाबालि गामिनि अंगनबादि स्कुला जोबोद गाज्रि अबस्थायाव गोलैनानै दङ। मानो होनोब्ला अखा थिङा सब जिजोबनाय, बिनि अखा हायोब्लाथाय जेबो क्लास खालामनो हाया। गथ'फोरा फैनानै थांफिननो गोनां जायो। माने सानसेबो मोजां मथे अखा हाब्ला क्लासखौनो खालामनो हाया। बिनिखायनो आङो जोंनि काउन्सिलनि बा जोंनि पन्सायतनि दैदेनगिरिफोरनिसिम खावलायनाय जायोदि जाहाथे बे अंगनबादि स्कुलखौ एसे नायफामनानै होयो आरो रिपेयारिं होनायनि बेबस्थाखौ खालामो आरो। ओरैनो जेनेबा जोङो थिं गब्लं उसुबिदा जायो। उसुबिदा जायो, बिराद उसुबिदा। क्लासखौनो लानो हाया, जेबो संनानैबो जाहोनो हाया। गथ'फ्रा फैनानै थांफिननो गोनां जायो अखा हाबाथाय, जेबो खालामनो हाया माने बिदि जायो। आरो नुखादों थिंनि अबस्थाया सब गब्लंजोबनाय। दाल' नङा, बोसोरसे बोसोरनैसो जाबाय बे थिं गब्लंनाया। जों बयनावबो थांब्लाबो जों बिदि सुबिदाखौ मोनाखै आरो। ओंखायनो आं सानो जोंनि बे काउन्सिलनि बा जोंनि बे सिलासुदि पन्सायतनि दैदेनगिरिफोरा एसे नायफामनानै बे स्कुलखौ मोजां खालामनानै होयो आरो। बेखौनो खावलायनो सानदों आरो। दैदेनगिरिफोरखौ खावलायहरो सरकारनिफ्राय। दैदेनगिरिफोरा बुंब्ला खिजानो सरकाराबो एसे नायगोन खोमा, बिदि सानदों आरो। दा जोबनायाव जिथुनाखि गथ'नि फरायसाफ्रा दङ बुरजानो, 48सो दं नामाथाय। 40 हमना ला आरो। गोबां होमबाथ' गोबां बुरजायानो दङ। गोबां बुरजायानो दङ। ओमफ्राय दा बे अखानि थाखायनो माने फोरोंनो हाया, माने बिराद उसुबिदा। क्लासबो खालामनो हाया। फैना दं, जों संनाबो जाहोनो हाया, स्कुलाबो अखानि मोजां नङा। थाखाय। ओमफ्राय बिदिनो वेटबो खालामनांगौ। दा दिनै जों 10 तारिखआवनो खालामजोबनांगौमोन, जों अखानि थाखायनो खालामनो हायाखै आरो। ओमफ्राय गार्जेनफोरा फैयो, गोबां बिमा बिफानि गार्जेनफोरा गथ'खौ दोनलांनो फैयो। गामिनि मानसिफोराथ' बयबो मिथिया स्कुला गब्लं ना मा, थिं गब्लं ना मा, बेखौथ' बयबो मिथिया। बेखायनो माने बिमाफोरा दोननो फैनायफोरा नुलाङो आरो, नुनायफोरा सानो आरो मिथिजोब्बाय दाना अखा हाबा क्लास खालामनो हामारा, थारैनो नंमारगौ खोन्थाया होनना। बेखायनो बिसोर अखा हाबा हगार हरला जाबाय आरो गथ'फोरखौ। ओरैनो बर' स्कुल हिसाबै नायस'नासै ना माया सरकारा जेनेबा नोंसिनि बिदिनो खोमा, जोंबोथ' बिदिनो सानो। ओरैनोबाथ' जों वाट्सएप माबा माबिफोराव जेनेबा आं सुपारभाइजारफोरनोबो हरो, बिदिनो गावसोरबो नायफैयो। ओमफ्राय हरगोन दङ रिपेयारिं, माथो हराखै। नेयै मेंलाय लांबाय दिनै। बे अंगनबादि फरायसालिनि मुङा मा नोंसिना? सिलाबालि गामि अंगनबादि सेन्टार। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाबालि अंगनबादि सेन्टार।